खारवाजान बिबारि नार्सारि बरमाहानि खाथियाव दं बेयो जों सिंग्रा बरमा लामा जिङावनो थाइजौआ हाइब्रिद नामा बेबो बे दालिम सिगुन मा होनोमोन इखो तितासाप ना मा होनोमोन इखो बुकल बिफां दालिम मा फालु बेयो खेबजां lah naring dasar बानायलाय बे एयार लेयारिं होनानै बानायनाय जानांगोन ग्राफ्टिं मेसिन गैया बैग्रि ini mungkin macam hidup lagi ya cik neng adi cik neng jangan mana bayar kamu buat dia feeling beleg-beleg jatuh tuh kira apa nanai bukan थाइजौ थाइदो बरियानो बिबार बारा खामानि बिबार बारा इजा बिबार बारा साइथ थाइ